हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो, जाहाथे आंनि भिडिअखौ नुबाय थायो उनावबो। जास्ट आं बे चेनेलाव सल' होबाय थागोन, सं होबाय थागोन, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। प्लिज सापर्ट खालामदो। भिडिअआ जास्ट ओरैनो स्टार मेकारनि संसो, अरिजिनेल थार नङा। स्टार मेकाराव खननाय आंनो। बिदिब्ला नायलांदो नोंथांमोन। sia खालामनो मानो सुखुआ खालामनो मानो sia खालामनो मानो सुखुआ खालामनो मानो दुखु दाहा होयो नों आंखौ मेगनाव मोदो उन्दुनाय गैया नोंखौनो साननानै नोंखौनो साननानै sia खालामनो मानो सुखुआ खालामनो मानो गावदां अखाफोर दाथा नों सोमखे जोमैनि सेराव आंनि अननाया नोंनि थाखायल' दंनाय मानि गासिबो मिथिया नामा नों आंनि अननाय मिथिया नामा नों आंनि अननाय sia खालामनो मानो सुखुआ खालामनो मानो मावफाखो आं मिथिनो मोनो नोंनि सायाव दङब्ला गोरोन्थि निमाहा होदो नों गावनि साननानै गोजोननाय मोनगोन आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन आंनि गोसोआ sia खालामनो मानो सुखुआ खालामनो मानो sia खालामनो मानो सुखुआ
सुखुआ खालामोनो मानो दुखु दाहा होयो नों आंखौ मेगनाव बोलो उन्दुनाय गैया नोंखौनो साननानै नोंखौनो साननानै सैया सैया खालामोनो मानो सुखुआ सुखुआ खालामोनो मानो सैया सैया खालामोनो